खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै तामुलपुर भुटान सिमानि बागाजुलियाव हाग्रानि मैदेरा गिख्रंथाव गाग्लोबदों आरो बे मैदेरनि गाग्लोबनायाव सासे 9 थाखोआव फरायनाय 14 बोसोर बैसोनि मनिका बर'आ जिउ खोमाना लानो गोनां जादों। दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय 127 नं राजा लामायाव बाक्सा जिल्ला डिस्ट्रिक्ट हाब फर इम्पावारमेन्ट अफ वुमेननि बानजायनायाव हायुङारि फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगि हेंथायारि सानखौ फालिदों आरो बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 22 नं कख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सिङाव थानाय सेनं लांदांगुरि गामिया दिनै बर'फोरनि फोरबो आमथिसुवा फोरबोखौ गामिनि बाथौ थानसालियाव गामिनि गासिबो गागि आफादनिफ्राय लानानै लाइमोन आफाद, माइनाव आफाद जथाय आर'ज गाबनायजों लोगोसे 2024 मायथाइनि एचएस आरो एचएसएलसि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। क'क्राझार सोहोर शान्तिनगर वार्ड नं 2 नि थागिबि 46 बोसोरनि प्रदीप चन्द्र देबनारा 2 दाननि थाखाय क'क्राझारनिफ्राय अयोध्यानि राम मन्दिरसिम साइकेलजों दावबायगोन। मायथाइनि 11 जुनाव बेखेवजानाय मिनि पाब्लिक हेल्थ सेन्टाराव दासिमबो नांगौ बादि सुबिदा गैया, जायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाफोरा खस्थ' मोननांगौ जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारस्कोपिक इएनटि सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।